हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ मिस्टार बर' इउटिउब बयखौबो बराय हरबाय दिनै भिडिअ'आ माने आङो फ्लिपकार्टआव नै माबानाय बिहरनाय माबा वाटारप्रुफ प्लास्टिक कभारलै माने अखा हानायाव माबाग्रा ओमफ्राय दैयाव सोमनानै टेक्स्ट देखायनो नागिरदों नोंथांमोननो आरो ओरैनो नोंथांमोना नायदो र' माबायदि नुयो दैफ्राव कभारखौ सोनानै खालामनोसै टेक्स्ट नायनोसै नङा होनबा र' गाइस लोगोफोर मबाइलखौ हायाव दोनथ'ना नुगोना नुवाखैलै मालाबो दंलायबावो नै आयो थ्रोबसोनोसै गाइस र' मबाइलखौ नैबेयाव थ्रोबसोनोसै दैयाव सोमखानोसैब्रा डाइरेक्ट सिनायना सिनायाखैलै गाइस लोगोफोर नै गाइस नै सुरु खालामनोसै दैमायाव सोमनोसै मबाइलखौ आयौ आयौ मबाइलखौलाय बहा सिनायलाबायनांगौ सावना ओंखारगोन ना ओंखाराखैथाय गाइस लोगोफोर र' ओरैजा ना नागिरनो र' आं नाखौ साफायनांगोन दै साफा नुगोना नुवाखैलै गाइस लोगोफोर कभार प्लास्टिकआलाय एसे फुरला नुदों जानो हागौ बख'बाथाय एसे साफासिन नुगोनदां दैखौ मोजां फुगारनांसिगोन प्लास्टिकखौ अखा हानायाव भिडिअ खालामनो मोजां जादों आरो आं बिनि थाखायसो बिहरना लादों नङा होनबा रानिमोन नोंसोरलाय मा खालामफैदों बेयावलाय आं दैयाव सोमनायखौ नायनो फैनायफ्रा नै दसेनो आं फार्स्ट टाइम हारसिंसोमोन ओमफ्राय सौफैजोब्बाय बिसोरो नेवलाय बिनि नामा नेवलाय बिनि नामा मा नाम होनदों गन्दा बैनि नामा मा होनदों दानथारु ओइनो हाथायाबो नालाय एन्जर हाथायसो ओमफ्राय बैना मा नामलै गोलाव लावगा मेन्टेल ए गाइस कभारखौ बख'नानै देखायनायनोसै आं माने कभार सोनानै भिडिअआ माबायदि कुवालिटि जायो आरो कभार सोआलासिनो खालामा माबायदि जायो बख'नानै डाइरेक्ट स्किप माबा दानस'खाया आरो स्किप खालामबाय र' मबाइलखौ नायनोसै दै हाबदोंना हाबाखै गिनांगोनलै ओरैनो मबाइलखौ बायनानै जानला मोनला बायनो हाया बरिया हाबाखै गाइस नै दै बरनबाय आं कभारखौ नै हाहा माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्ट माबा बक्सफोराव खिन्थाहरलाबाय र'लै दामा बेसे लादोंमोनथाय र' बारा नङा नै फ्लिपकार्टआव अर्डार खालामनाय माबा बेसेमोनथाय 180 थाखा ब्लारसो जालायबावबायलै मबाइलावबो 180 थाखा लानाङा आरो सोलिसाबगोन आरामसे दैज्लाङाव अखा हानायाव भिडिअ खालामलाबायनो आलि दाननायफ्राव खालामनांगोन आङो जायना माने वाटारप्रुफ नङा मबाइला बेफोरखौ बिहरनानै इउज खालामनो हायो आरो अखा हानायफ्राव भिडिअ खालामनो मोजां जायो आरो नै फंबायमोना आंखौ माबा नैबे हाग्रा बारियाव साफा नुनायनि सोनोदों माने भिडिअआ कुवालिटि मोजां सिखाराखै जाहैदों आरो दैमा सिंनिया बेबो दैयानो लेथ्रासनि गुबुंलेले र' होनबाबो थेवबाबो सोनाय नायनोसै ए फुंजा मा सिनायदोंब्रा आंनि माबा केमेराखौ नुलाय थौलेद्राय नै दैयाव एसे ससे मोजां भिडिअ कुवालिटि खालामबावनो र' आं साइसनो दैमाफ्राव माबायदि आयो थौलेसो इयाव बान्दो थेथेनायलै गाइस लोगोफोर दैया माने एसे खम फैयो दाना लाम्फा होनाया हगारनाया एसेल' हगारना हरनाया बेल' फैयो ओइ गोथाव थांनि र' आं गाइस लोगोफोर दैयानो गुबुंलेथारलै होमबाबो थेवबाबो खेबसे सोमस्राबावनोसै आं
खालामनाखैलै गासिबो नै जाबायलै फैफालागासिनो दं नै सानै साथाम आंजों खबरा मोजांला आं दा लांफिननांगौ मोजाङानो माला एसे अखा हानायफ्राव माने ब्लग भिडिअ खालामनो मोजां जादों आरो ओमफ्राय खिन्थु बेनो आरो एसे फुरला नुहां जायो आरो माने नैबे खबर सोबाथाय माने एसे बेलेग नुयो आरो एखेयानो होनजायो एसेल' फाराग एसेल' जायो आरो जिखुनु जाया भिडिअआथ' आं बेखिनियावनो फोजोबखासिगोन आं दाख्लै बावै जोङो सर्ट मुभि खालामदोंमोन ना बे सर्ट मुभि खालामनायखौ आपल'ड खालामबाय आरो आं डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै नायबानो जाबाय आरो माबा आरो चेनेला माबा बे हगारनायनि चेनेलनि नामा सर्ट मुभि हगारनायनिया माबामोनलै बावलायलांबायलां मेलेमफ्राव कालचार एस डेफ फरिबार ना मानो जिखुनु जाया मिथिसार बड' चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट होदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन शेयार खालाम हाजासे बाय बाय